आं दिनै थालाबादो आं दिनै मुरखौबा 2050 थास'आव गेलेदों आं सिनायखागोन ना बेनोना बरिया जायोना ना थास'आव मदनो खेबथाम थांजोबदों आं नै सिगां गेलेनो सोलाव अजा दं नामा ब्रांदा थासानो नायनायावबो थैबाय थै खालार दं आं खेबसे गेलेनोबासो खेबथाम गेलेनायाव थांजादों दिनै गेले गेलेनो थांदों दिनै आं गेलेगौ सोर खिलारिया दानि गरबा फैगोन आं फैगोन दे ओमफ्राय आं थायामोन मिथिबाय आं फैनाय बुस्थुआ इ थांनाय बैसोआव दां 13 नमदे ओमफ्राय आंथ' सुजिखौ सुजिया आंजों गेलेनायाव तिनपाति हाजार हरदो ओमफ्राय आंखौसो मार लाबोफिनबाय नायो ओरैबायदि लाबोफिनदों आं ओमफ्राय खेलगौ आरो खेलगौ थाथारगौमोन ना आं दे नों साख्रि आला नङाबा खिन्थु नोंनि न'खरा ओरैबायदि धंस जागौमोन ना फैसाथ' इयो गलायनायजों आंजों दिनै बिदाजों सानैजों ज' जागोनब्रा बेदरनि ओमफ्राय नोंनि जिङाव थबायना आङो सिथाबना खिलारा सोर आं फैगोन दे होमबा नोंखौ मार लाबोफिनदोंमोन आं गारिखौ रोङा गारिखौ रोंथुला नालाय बबेबा नांथायो गोग्लैयोबा आङो न'आव थांसैलै गारिखौ ओरैनो साखावलाबायो बै मालायनि गारिया फासि आरो आं दाखालि होनबाय बिस्कुपार गारिखौ आं सलायना मोनफेराखै आरोना सारि गियारल' बिनि गारिजों माथो फासि आरो पालसारनिफ्राय बांसिन खारोनो बायासैलै आङो गारि हा फासि सिगाङाव दानो बायना खिथिनाया फासि दं गारि गेलेनो आं गेलेगोन जागोन दे आंना सुनिबारावल' मोना मानो बाया खारन दङ इयो फैसाखौसो मोनो जायो मालायना आं साननैनो मा सानो बेदर जागौदां फाससो मोनो खिन्थु अमा फिसासो आंनो हरबावा एखमबा बिजाव हैबायथारबाय ना बैग्लानो अमाखौ मानिखौ मोसौखौ मा खालामखो मोसौखौ आं 15 नांगौ बेनो होननानै 16 मोनो दा 20,000 मा जायो नों होनबानो जागोन नामा होनबानो जागोन नोङो 15 लानांगौब्रा निजिनि माल मोसौआ नोङो ओमफ्राय अमा फिसा लांनानै माबानो ओमफ्राय बेदर फिसासो जानानै ओमफ्राय नोङो 25ल' थाइदै सुं फैगोन गेलेगोन दिनै गेलेथाराबा फैगोन आं गेलेयाबा फैया गेलेथारगोनबाथाय खिन्थु खेलाया साथामाबो जानांगोन दे साथामाबो जायो ओरैबायदि रायदों नों खालि आर्मिया सालुखौ मिथिगौ सालुजों 100 दै दुइ नम्बर ना इराजों सासेयाव 18 बेदराथ' मोनजाखायो नालाय दख'नानि दामा 1000 थाखा 2000 थांबाय थासखौ नायबा थासानो दाखोन गोजा ट्रायानो ट्राय थारमाने खेबसे मोनाखौ इनि जिङाव सारा मासे मानसिखौ